खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि इउट्युब चेनेलाव गासिखौबो फिन खेबसेबाव बरायफिननाय जाबाय। आङो नोंथांमोननि सेराव आरोबाव दोंसे खन्थाइ आवरायनो आखायाव लादों। नोंथांमोना जुदि खोनासंनो मोजां मोनोब्ला अन्नानै खोनासंलांदो। खन्थाइनि मुङानो जाबाय नोंखौ लोगो मोननानै। दान्दिसे सम नोंनि गोसो फैसालियाव गेले गेले आं हमदां हादोंमोन। थुलुंसि बायदिनो गोथारमोन नोंनि गोसोआबो। अख्रां बायदिनो गुवारमोन नोंनि गोरबो बिखायाबो। जानांगौ बिनि थाखायनो आंनि जिउआवबो गोदान बार बारफैदों। हासार गोनां आंनि गोरबोआव बेरखांदों जायख्लंनि गाब बायदि गोबां सिमां। दान्दिसे सम नोंनि गुरै आखुखौ नायना आंबो सोलोंबाय मिनिस्लुनो। दान्दिसे सम नोंनि गुरै आखुखौ नायना आंबो सोलोंबाय मिनिस्लुनो। बयखौबो अनसायनो दंनाय मानि गोसोनि गासै दुखुखौ फासि होनानै खुसियाव थानो। दाथां नों गोजानाव दा बावगारलां नों आंखौ। दं आरोबाव सोलोंनो गोबां खोथा। मिथिया मानोथाय नोंनि अनगा गोसोआ सोराङा। खोमसि दरसि हराव गावखौनो आन्दायनाय बायदि मोनो। दसे सम गैयाबोला नों सेराव। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों। बाय बाय।